दिनै आङो मोनसे भिडिअ बानायनो सानदों। बे भिडिअआनो जाहैबाय अनलाजों दाउ संनाय। बहुद गरम थेवबाबो आं संना खोन्थागोन। दा जों संनो थांसिगोन। बेखौ आं दा उनाव दसे उनाव सालायलायबाय। अनलाजों दाउजों संनायखौ नै बेदराव साथामबो नालाय बारा बुरजा नङा। जेब्ला बे साराया दुङा आं बेखौ देना लाग्रोनोसै। सोरबा सोरबि पियासबो होयो। जों दा खारैयाव पियास होआ, ओरैनो बानायो। साराया दुंबाय नै दा अनलाया जाहैबाय बेखौ गथा गथाबो ओरैहाय होयो आरो दैजोंबो होयो। दा माबायदि संनो नायदो। एवखांनानै दा दै होगोन आङो। दा जोङो दै होनो जाबाय, दै बोरायनाया जाबाय। बेखिनि दैखौ होना लाबाय। दायो गोदौबाथाय अनलाखौ हरगोन आरोना। गोदौबाथाय अनला हरसिगोन। दा गोदौखौनो होसिगोन। गोदौबाय नालाय जों दा नैबे अनलाखौ होनो हासिगोन। किसुमानफोरा ओरैबो होयो। बिदि होब्लाथाय आंनिया एसे थफ्ला जानो नागिरो। ओंखायनो आं बेखौ दा बे दैजों उरनानै होगोन आरो। दैजों उरबाथाय माने रोङाबा बिदिबो संनो हायो आरो नै बेबायदि उरनानै। बेबायदि खालामबाथाय एसेबो गथा थाया आरो। गोरानै होबाथाय आरो एसे थफ्ला जानो नागिरो। बेखायनो नै दा अनलाया गोदौबाय, अनलानि दैया गोदौबाय नालाय जों दा बेखौ लखबना होनोसै। ओमफ्राय नै दा दसे उनाव बेयो गोदौसिगोन ग्लब ग्लब। गोदौबाथाय खारै होना होसिगोन आरो। अनला खारै नालाय, अनलाखौ दाउजों खारैसो जायो नालाय। लानाया जाबाय। ओमफ्राय नै दा गोदौबाथाय खारै होनानै साखिनायना खांसिगोन। ओमफ्राय गोदौखांनोसै। जोंना ओंख्रिया गोदौबाय। गोदौबाय नै। दा होनोसै खारै। खारै होबाय। खारैयाबो गोबाबथार, बारा होनो हाया। खारै होनानै दसे जबहोनानै संसिगोन आरो मोजाङै गोदौ होनानै। नै खारै होनाय लोगो लोगो रंखौ नायदो माबायदि जाखो। दा खारै संख्रि नायनानै दसे गोदौ होना खांसिगोन आरो। नै जोंना ओंख्रिया दा जाबाय। मोजां जाबाय नै ओंख्रिया दा खांनो जाबाय। नै दा आं साखिनायसिगोन खारै संख्रि नांदोंना नाङा। जाबाय। आरो खनसे साखिनायबावनोसै आं। खेबसेयाव हमनो हायाना दानिया जाबाय।
दानिया जोंना ओंख्रिया रेडि जाबाय नै